ब्रा औलै गोजां बोथोरा बहाबासो आलासि जानानै दंहैयो खोमा दाबो फैनोनो रोंला मा जाखोथाय जिरायथ'दोलै बे दंफां साहायावनो साला दुर्गा फुजानि एसे गोजांहांहां मोनोमोन देग्लाय माबा दुर्गा फुजायावबो जुन जुलाइनि बायदि सान्दुं था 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 दुंनाय बायदि जि गरमलै आयो औलै मा एसे गरम जामारदोंथाय गोजां बोथोर फैगोन साननानै बायदिसिना सिमांसो सुजुबायमोनलै आं जेरै लाजिलाय लाङोलां आयौ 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 मा एसे गरमलै आयौ मा एसे गरम थैसिगोनसो गरमानो हेय थफिराम बहालै साला गरमनि थाखायनो खिथुखौ बहा दोनगोन बहा मागोन जाबायलै आं मा एसे गरमलै हरबाबो गरम सानबाबो गरम आयौ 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 मा एसे गरमब्रा बेनिखायनोथ' दंफां सायहायाव जिरायदोंब्रा दसे जिराय नोंबो साला बे लोखिसारा सान्दुङाथ' मा मोनमारदों हरावसो दसे रेस्ट ला हरावबो ब्रां दुंहरखुमाना होगोन बियो बबेथिंबा थाखुमानानै जिबायदि गरमलै आच्छा बारु थाइबानि लारु नैबे सान्दुं राजाखौ नोंसोर रायखुमागासिनो ना बिराद गरम जामारथारदोंलै कम्बल जोमना उन्दुनायनि दिनाव माबा लानथाथास उन्दुनांगौ गोनां जादों औलै अखाबो हाथाराखैब्रा अखा बोथोरावसो मोजां सान्दुं दुंनानै जेबो खालामनो हायैसो जाबायलै देग्लाय गोजां बोथोर फैनो रोंला बे लेखिसारा सान्दुङानो नंनायनि नङिनि ब्रां ब्रां दुंबाय थागोन आच्छा ज' लोगो नांनानै आंखौ रायखुमागासिनो मनज मायाया नैबे सान्दुं राजाया एबार नोंसिनि बिखुंखौ खिथुखौ गावहोनासो गारगोन आं ब्रां ब्रां दुंनानै गरम जाहोनानै आया सान्दुङालाय मा गोसानिफ्राय गोसा दुंबोगासिनोलै लोखिसारा सान्दुङा आच्छा आंखौ रायदों नामा बिया सान्दुङानो रायलायथारदों औ रायलायदों आं दिनै रायलायनो गोसो जादों आं नोंसोर मनुस मायाया आंखौ नांगौबाल' गोसोखाङो नाङाबाथाय नांखाथारा आरोना नोंसोरनो जि सुनोबाल' जि फोराननोबाल' आंखौ नांगौ जायो माइ सौनो माइ हानो माइ फोराननोबाल' आंखौ नांगौ जायो बेलेग समावबा नाङाना नोंसोरनो नाङाना नोंसोरनो साला सोरबा रमान्टिक माबा मोनसे पक'रि जानो साहा जानो बेफोराव नोंसोर आंखौ नांगौ जाया अखाखौसो नांगौ जायो नोंसोरनो दोमैलु बोथोरखौसो नांगौ जायो रमान्टिक बा छम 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 मेथाइ खनलायगोन आरो बिसोरो छम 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 होनलायनानै अखानि मेथाइ दिहुननाय मा नायनो अखानि खन्थाइ मेथाइ रोजाबनाय मा नायनो मालाबा आं सान्दुंखौ लानानै नोंसोर रमान्टिक खन्थाइ सुजुदोंना आं सान्दुंखौ लानानै नोंसोर मेथाइ बानायदोंना बे सान्दुङा बेसे मोजां होननानै बुंदोंना जेरै बे अखाया बेसेबां मोजां होननानै नोंसोर मेथाइ खनो आं सान्दुंखौ मानो नायनो बायो नोंसोरो मानो नायनो बायो खालि नोंसोरनो जि सुनायावल' नांगौ आरोना बबावबा हाथाय बाजार खालामनायावल' नोंसोर आंखौ नांगौ बाखि समाव रमान्टिक सोरबा सेंग्रा सिख्ला रमान्टिक टाइमाव आंखौ नाङा अबावबा बेरायनाय टाइमाव मोजां जायगा थांनाय समाव आंखौ नाङा अखा बोथोरखौ लुगैयो दोमैलु बोथोरखौ लुगैयो साला सिख्वादफोर एबारनिफ्राय दुंबाय थागोन आं ब्रां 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 दुंगोन आं हराव सेन्थाय दुंखावजोबगोन आङो थाखुमानानैबाबो दुंहरगोन आं थेवबो नोंसोरखौ हराव आं सान्थि थानो होआ उन्दुनो होआथ' मोनथिबाय नोंसोरो आं सान्दुंखौ नोंसोरो नायनो बायो आं सान्दुंनि थाखाय दिनैसिमबो मेथाइ दोंसेबो गैया आं सान्दुंनि थाखाय खन्थाइ दोंसेबो बानायाखै खालि नोंसोर अखा दोमैलु बोथोरखौ ना आंखौ नाङा बायदि खालामो जि सुनायाव माइ फोराननायाव गस्ला फोराननायावल' नांगौ जायोना नै एबारनिफ्राय दुंखावबाय थागोन मा खालाम नोंसोर आंखौ गयलालै खारदोलै मासे गोसा दुंखोब्रा साला मनुस मायाफोर अखा हाबाल' बिराद रंजायो नोंसोरो आं सान्दुं दुंनायाव रंजानोनो रोङा ओइबार अखा हाहोबाय थागोन र' आङो ओमफ्राय आं थाखुमानानै थागोन नोंसोर लिंहरबाबो फैया जि सुखौनो गोसोखांबाबो फैया माइ फोराननो गोसोखांबाबो फैया आं थाखुमानानै थागोन नोंसोर आंखौ अना साला